गिदिर थाखो फानबायानो मालाय हेपि हलि बुराना मानो नै दे गारिखौ गंसे लानो हाबाथाय नांथारलाहाय आंनो जोंना मा फानदों साम' गोरान हलाय गरसे जानि बिराद मोजां हटेलाव फैखो ना माखौ मिथिला आरोना बेराय बेराय फैनानै सिङावसो हाबनानै जाफैसिगोन जोङो जायो जिरायनोसै नियावनो वा माथोलाय लोंग्रा हटेल नायनो लोगोफोर आयु थैगोनहाय लाल हटेल हाय लोगोफोर खुलुम होलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो मोजां मोनो बे अनना नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि दिनैनि माबाया भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आङो दा टाउनाव फैदों आरोना ओमफ्रायो टाउनाव फैदों आरोना ओमफ्राय लोगोफोर फैसा ओरै लायनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंनि माबा गुदनि ओमफ्राय आङो बेखौनो एसे नोंसोरनोबो खोन्थालांसै शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादोलाय देखायलांबाय थादो नै साइकेल बोराय लानानै थांगोन आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय मालाय टमटम लानानै थांबाय सोरबा सोरबा टमटम लानानै थांबाय आरोना ओमफ्राय आंहा साइकेल बोरायखौनो लानानै साइकेल थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो जाय जाय नायनो मोजां मोनो बे अनना नायलांबाय थादोलाय आरोना नैबे जोंनि लामाफोरखौ नाय लोगोफोर नै ओरैजाय नायबानो जाबाय नै ओरैजाय बिराद मोजांथार जायगाफोरा भिउफोरा नै मोजां साफा आरामथार नै मोजां मोनो अनना नायदो आंजोंबो लोगो जादो एसे अननानै शेयार खालामनानै होदो लोगोफोर आरो आङो नोंसोरखौ लामा ससेयाव बरायफैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना आं देखायलांबाय थानोसै थांबाय थानोसै बिदिबा थ'र' थांबाय थानोसै टाउन मोनफैबाय टाउन मोनफैबाय नै लोगोफोर नाय हा जोंनि राङापारा टाउनखौ मोनफैबाय आरोना जेरावबोथ' थांनो रोंखाला नायनो लोगोफोर टम नै थिंजाय बारस'नानै थांसिगोन नै लोगोफोर ओरैजाय नै जोंना राङापारानि ब्रिजआ दाबो जायाखै आरो खै बोसोरसो नांबावगोनथाय मिथिया जाहांगासिनो दं थांदोंसोहाय नै थांदोंसो फै ओमफ्राय लोगोफोर नैबे सनाया माबानि आरोना मेलानि शिबरात्रि मेलानि आरोना लोगोफोर बेखौनो माबाया सानाव हराव फैदों नालाय ओमफ्राय बेखौ आराम नुनायखाय हराव जोंख्लाब माख्लाब आराम नुनायखाय लादोंमोन ओमफ्राय बिराद गिदिरथार आरोना लोगोफोरनो ओमफ्राय गाननोलाय बिराद मोजां आरोना रेजेंनो होमबाबो गाननानै लाबाय ओरैजा थांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर मा लायनो नागिरदों नों टाउनाव खोन्थालाय मैगं थाइगं लाना फैनोसै बुटनि सुइ होनांगौ बुटनि सुइ होना फैनोसै जोङो मानि थाखाय फैदों लोगोफोर होनबा सुहि होनांगौ आरोना ओरैजाय मोननो नागिरदों नालाय बारा लाया लोगोफोर 4 लाख लानो नागिरदों आरोना लनखौथ' लानो बिराद सहस लोगोफोर ना ओमफ्राय होनायावसो बिराद टान जायो आरोना जोङो माथो खालामनो दा गुदाव थादों जेथिया लनखौ लायाबाबो जाया ओमफ्राय लाबाय आरो नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय राङापारा स्टेसन ओरै इथिंनो थांगोन नोरैजायबो बारस' जायो आरोना लोगोफोर ओरैजायबो बारस' जायो ओमफ्राय नोरैजाय स्टेसनथिं थांनोसै आरो हा बेखौ ओरैजाय माबा न' होजोबसिगोन नामा ओरैजाय लाइन हा ओरैजाय होजोबसिगोन आरोना ने जुआना याको मानु उठिसे न बिराद मेहेर खालामनानै मावदों आरोना लोगोफोर बिसोरो नै बेखौ साजायनो नागिरदों आरोना न' होनो नागिरदों बेखौ मारो बिदि नै लोगोफोर नायनानै लादो जोंनि राङापारानि स्टेसनखौ बेसेसो देखायबाय थाबावनो नङा होमबा लोगोफोर आं देखायबायनो थाखायो होमबाबो जों दा इथिंजाय बारस'दों नालाय ओंखायनो देखायबाय आरोना ओरैजाय नैहाय नै ओरैजाय
खालिथार आरोना दिनै स्टेसना खालिथार ना स्रि स्रिथार ट्रेन फैथ'वाखै खोमा खैथायाव बबेथिं खारो मिथियानो लोगोफोर आङो गारिबो गाखोनो मोना नालाय जेरावबो थांनोबो मोना नालाय ओंखायनो नोरैजायहाय लामाया ओरैजायसो बेगखौबो नायलाय आङो माबायदिसो आलायना लादों आरोना नै नोरैजाय माथिंजाय फैना लाखो जोंलाय आंहा आरो इथिंजायसो मोजांदां होननानै फैबाय बानायबाय दं फेदेरगासिनो दं आरोना लोगोफोर नै गिदिर बानायबाय दङ स्टेसनखौ ओमफ्राय आंहाबो बेगखौ माबायदि लाखोथाय नायलांबाय थादो दे लोगोफोर जोंनि राङापाराखौ बबावथ' बेरायनो रोंबावनो बबावथ' थांनो रोंबावनो लोगोफोर ओंखायनो बेखौनो नायसाबदो आरोना देखायसाबबाय आङो बेखौनो नायसाबनानै एसे गोजोनदो आरो गोजोनदो जाखायो थांबाय थानोसै ओरैजाय बानायबो दं नै फरब्रिजआ नै लोगोफोर ओरैजाय ओमफ्राय इथिंजाय थाहैबाय टिकेट काउन्टारा नैयावनो दं नै लोगोफोर इयाव टिकेट काउन्टारा नै फैसा बहननो नामा इयाव टिकेट काउन्टारानो लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय टाउन मोनबाय आरोना ओरैजाय लेथ्रा गारना लायो नायलाय खाथियावनो एसेथ' गोजानाव गारना लाबानो जायो दा मोनामो फानबा फानबायानो मालाय हेपि हलि बुराना मानो होनसिगोन मालाय लोगोफोर दाय हलि नों हलि गेलेगोन ना गेलेया एबार हा नोङो गेलेगोन ना हेपि हलि लोगोफोर नासिगोन आरोना लोगोफोर ओरैजाय थाबायनोसै जोंनाथ' बेफोरबायदि गारिखौ माला लानो हागोनहाय लोगोफोर नै बे गारिखौ गंसे लानो हाबाथाय नांथारलाहाय आंनो नाय लोगोफोर बेबायदि गारिखौ माला लानो हागोन होनबा हाय लाकि होनांगोन बे आङो नायदो मालायफोरा माबायदि गारि लायो थेवबो आंथ' बेगखौथ' एसेथ' आखाइयाव बहनना लाबानो जायो नालाय बबाव आलायलायना लायो जारलासो मोनहैथारसिगोन आरोना थाबाय थांथारनोसै जोङो गारिबो गाखोला टमटमनि पिलपिलि होन नामा पिलपिलिनि भाराखौ ओमफ्राय जोङो दा साहा लोंनानै थांसिगोन आरोना मानो गारनो थाबायनानै थांथारगोन जोङो लोगोफोर साइकेलजोंनो फैबाय नालाय बिराद खस्थ' सालायनानै ओमफ्राय दा टाउनावलाय आरो मानो गाखोबावनो ना ओमफ्राय बे टमटमनि फैसाखौ लोगोफोर जोङो साहा लोंनानै थांगोन आरोना साहा लोंनानै थांगोन नै बन्द' फैथ'वाखै आरोना जोंना जिरायना दं आरो नै लाइननो जोङो माबानि दा टंलानि खोराबारिनि नै हाय होन दे अबाव फैदों नोङो हा अबाव फैदों नोङो अबाव फैदों थाथाय जानो इयावनो फैदों इयाव ओइयाव सा फैदों नैयाव ओरै फै खारबो जिरायना थाबाय फैथ'वाखैनो आरोना मेदाम फैथ'वाखै जिरायना दं लोगोफोर मोनफैबाय नै खालामनोसै ओरैजाय ओरै थांसै फैयाखैना मानसिफ्रानो गैया माथो खालि जिरायना दं नोरैजाय मार्केटआव नै जोंना मा फानदों हलाय गरसे जानि मोनसे जानि खेलाखा मोनसे जानोसै लाइथिंदों
दोंना बायद'आ माया 20 थाखा सेलेखाया 20 थाखा थाइगिरा बेसां थाइगिरा हा थाइगिरा बेसां थाइगिरा थाइगिरखौलाय मा नांगौ नोंलाय 10 थाखा नामा थाइगिरा ओरैजा थ' थांसै बैग्रि गोरानाबो गैलाहाय अखा हाबाय लोगोफोर अखा हाबाय नै मार्केटआव ओरै बेरायबाय अखासो हाबाय खान्थाल फिथाइ फानदों नै खान्थाल फिथाइ जुखामखौ बायनांगोनहाय जुखामखौ नायलाय आब' जुखामखौ नायलाय जुखामखौ बे जुखामा बेसां मोनथामजों बेस दा लांगोन दै नै दे फिथा फानदों नै नै सेलेखा थाइसे खननानै जाबायहाय आङो अखा हादोंहाय लोगोफोरनो अखा हादों जोंनि राङापारायाव अखा हाबाय दङ ओरैजाय मुरि फानदों नै हा अखाया गुसु जाया मा जागोन दा हटेल रेल साइटिंबो होदों नै लोगोफोर रेल साइटिं फैयो ओरैजाय थांबाय तेजपुर ओरैजों थाबाय तेजपुर मार्केट नै राङापारा का मार्केट मा फानदों नायदो हादों माखौ लागोन लादो आरो बारस'नो नागिरदोंहाय लोगोफोर नै बारस'नो हाला नै गारियानो बारस'नो ओमफ्राय चावमिन जाहैनोसै आरोना लोगोफोर चावमिनसो जानाय जायोना मासो जानाय जायो हटेलाव हाबनोसै आरोना मम' मोनजायो ना चावमिन मोनजायो मा मोनजायो मिथिला अखाबो हाबाय आरोना ओमफ्राय मालाय माखासेया थांबाय ओमफ्राय जोंहा गैया ओमफ्राय आंहा नै जिखुनु सबखौबो मा लब जायो नालाय लोगोफोर आङो जुखामखौल' लब जायो आरोना जि गोथाव मोनो आं जुखामखौ रुना जानो आरोना बोरैलायनो दा आइसि अबाव थांखो नोङो हा आन्दायखैब्रा इलायनि फै अखाबो हाबाय फै फैलाय आंनो हैनो होनखाबाय नाय भितर मे मा दङ जानोसै आरोना लोगोफोरनि बिराद मोजां हटेलाव फैखो ना माखौ मिथिला आरोना बेराय फैनानै सिङावसो हाबनानै जाफैसिगोन जोङो मायाव जायो जिरायनोसै नेयावनो वा माथोलाय लोंग्रा हटेल नायनो लोगोफोर आयु थैगोनहाय लाल हटेल नायदो लोगोफोर नायलाय जि जारलासो लोंग्रायाव थांना लादों फाग्लासो थैगोनहाय दानाबा मायाव हाबना लानांगौ मायाव हाबगो आंबो ओरैजाय नायबाय थाबाय हा दिनै बन्द' औ मानोबा बन्द' जाखो दिनैबा जि जारलासोहाय मा दं नायना लाग्रोनि आरोना কি আছে দাদা माथो नै बुट गोथां माबा गोथां কি আছে চাউমিন রোল এটা কি ঘুগুনি নাকি ঘুগুনি দে মা চাইয়া আমি লাল খাবলৈ সোমাইছিলে দা হাই মোৰ ব্লগ আছে নহয় দোকানে অলপ লৈছে लोगोफोर जोङो लाल लोंनो हाबदोंमोन ना बियार लोंनो हाबदोंमोन दिनै जोङो एसे लोंना थांसै ना एसे फैसा अखा हानायखाय खर' खोब्बाय आरोना आङो मा जायो इमान लोगोफोर नायलाय मा लोंबाय टाउनाव इमान मोजां मोजांफोर दं मायाव हाबफैखो जोङो मा जागोन ओरैजाय सामब्राम गुफुर जानोसै बहनबाय दे मा
जायो बिजाबो मायाबोनो चाउमिन জলাখাই ইটো কি ব্ৰইলাৰ নেকি ব্ৰইলাৰ ইটো কি এইটো ব্ৰইলাৰৰ কলিজা পট যে ব্ৰইলাৰৰ কলিজা बिखाखौनो होनो ओरैजाय जों चाउमिन माबा माबि जाखांनानै नैयाव हाबफैबाय आरोना नै नाय साथा लाबगुलायनांबाय नै जि अखा हाबायना लोगोफोर नायलाय आइ सरि नै जि अखा हाबाय नै नायदो लोगोफोर नै आङो ओरैजाय माबा माबि जानायखौ देखायबाय थायासै आरोना अखा हाबाय थाबाय नालाय थाब थाब जाबाय ओमफ्राय नै थांनोबो मोनासिगोन दा साथा लानांसिगोन आरोना उफाय गैला जोंना नै ओरैजाय बेगा जि मोजां मोजां नै बेग फानदों मोजां मोजां गाज्रि पूरा बिजनेस फन फैदों